हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायहरबाय नै लोगोफोर आंहा खर' खाथुबलायनानै लाग्रोबाय आरो दिनैनि ब्लगा नै लोगोफोर जोंहा गुमैजों माइ सौनो नागिरदों आरो लोगोफोर नै अखा हाबाय थानाय आरो माइखौनो फोरानो मोनाखै अमा गुन्दैयानो जारला जाबाय आरो गुमैजों माइखौनो नै गोथां गोब्राम सौनो नागिरबाय नै लोगोफोर अखा हागासिनो दाबो एसे खेरेब खेसेब नै लोगोफोर नायलांबाय थादो जोंहा गुमैजों माइ सौनोसै ओइ गुमैया मिलाव दंहैखासै आरो जोंहा माइ सौनोसै लोगोफोर बोराय बुरै अमा गुन्दै जारला जाथारदोंहाय अखा हानायखाय सनाफोर बैसागोनि सिगां सौनायनिफ्रायनो सौवाखैमोन नालाय नै दिनैसो सौनोसै नै गुमैया माइ सौनोसै जोङो नायलांबाय थादो बिदिब्ला गोदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै आङो दा गुमैजों माइ सौनो फैबाय आरो नै मिलाव सौनोसै जोंहा लोगोफोर नै आङो दा थिङाव लखबनानै लाजोबबाय आरो नै ओरैजाय गुमैया सौगासिनो नै मिलखौ स्टार्ट होबाय लोगोफोर नै डाबल होफिनगोन नालाय नै माइखौ बियो खेबसे सौखांजोब्बाय आरो आं नै डाबल लुफिननोसै आरो लोगोफोर नै लाइन दोनबाय आङो डाबल सौफिनगोनखौ डाबल सौबा एसे साफा जायो नालाय जावनो एसे खस्थ' खम जायो ओंखायनो नै डाबल सौसिगोन आरो गुमैया नै फार्स्टनिया जोबनो बेखिनिल'सै आरो नै गोथाङै सौनायखाय एसे गोब्रा जादोंना लोगोफोर बेखौ डाबल होजोबनोसै आरो बे ब्रेन्सआव दोननायखौ बे थिं लारि दोननायखौ आरो लोगोफोर सिङाव थाबथाबाय आरो गुमैया गन लानानैसो लोगोफोर नै बियो फिनसे सौनानै दोननांबायसो आरो नै बेखौ लुफिनजोबनोसै आरो डाबल होनोसै सनाफोर माइआ गोथाङैसो सौदों नालाय ओंखायनो डाबल होनाय जाबाय आरो नै अखाबो हाबाय आरो लोगोफोर खोमसि जाथारबाय बोथोरा नै आङो दा डाबल होफिनजोब्बाय आरो लोगोफोर साफा जाखादोंमोन जानायालाय होमबाबो डाबल होनोसै आरो लोगोफोर अयथासार अखा नै लोगोफोर अखा हानानै नै दासो एसे स्रां जाहांबाय आरो बार अखा फैबाय आरो माइ सौबाय थानायावनो नै अयथासार हाबाय अखाजों अखा माइ सौबाय जोंहा नै लोगोफोर अखा हानायखाय एसे बोथोरा साफा जाहांबाय आरो सनाफोर
जाजोबलायबायमोन नै ओरैजाय गुमिया माइरं सोगासिनो अखा हाबाय थानायनि थाखायनो गोथां गोब्राम सौनांबाय लोगोफोर अमानि थाखायनो लामा मोसौबाय आरो ओमफ्राय बाख्रियाव दोननाया सानिया राननानै थाखायो नालाय ओमफ्राय गेब्लेयासै आरो मोजां जादों नै माइरङा गेब्लेयासै गोथाङैनो सौबाय लामा मुवा लोगोफोर अमाया माथाम जानानै दं नालाय गुन्दैया थोआ जादों बैसागोनि सिगां सौनायनिफ्रायनो सौवाखैमोन नालाय ओरैनो 1.5 मनसोल'सो सौबाय आरो लोगोफोर मानसिना जोबा अमाना थाब जोबो अखा हाबाय थानाय जेब्लाबो ओइनै अमाया जोंना लोगोफोर ओइनै अखा हानायखाय गसंनानै थागासिनो गोजांबाय खोमा ने अमाया नै गुफुरफु जानानै दङ नै सौखांबाय लोगोफोर जोंहा बोराय बुरै माइ सौनाया अखायाबो सामफ्रामबो हायो जि डिस्टार्ब जानानै होबाय माइ लामनो ओइ बोरैजाय दिनै जावलाहाय मालाबा जावसै मोसौ गेलेगासिनो ने माइरङा बेखिनि आरो ओमफ्राय नै गुन्दैखौ इयाव सोबाय अमानि थाखायनो जारला गोथां गोब्राम सौनांबाय लोगोफोर नायनोसै सौखांनानै बेसेबां जाखो नै गुमिया सुनायनो नागिरदों माइरंखौ 30 kg, 35. माइरङा 35 kg जाबाय सुवा मुवासो सौखादोंमोन आरो गुन्दै बेसेबां जागोनथाय गुन्दैखौबो सुनायदो सानबैसे थाङो बेसेबां ओंखारखो फोरोंगासिनोसो बे बेसेबां 23 ओंखारदों गुन्दैया ओमफ्राय माइरङा 35 नै लोगोफोर आलु दाउ संबाय जोंहा आलुजों दाउ जानोसै बिराद उखुन्दै बारा सिनायनो नागिरा उखुन्दैखौ लोगोफोर मोनहांहां जाबाय नै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा नै आलु दाउ दालि जल नै लोगोफोर नै दा खुरखांजोब्बाय आङो नै ज' ओंखाम जासिगोन आरो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय नै जोंहा ओंखाम जानोसै